बे हिसाबै बनरगाव समस्ति। बनरगाव समस्ति हिसाबै जों देरहानायखौ रोखा नुहुरखाबाय। जाथि बे जाथि जनगस्थि मोनफ्रोमबो हारिफ्रानो धर्म धर्म बासियालासेनो बिजेपि हान्जाखौ गोबां सापर्ट खालामगासिनो दं। जों जेरावबो मोजां रेसपन्सखौ मोनबोगासिनो दं आरो मैया माखासे जोंनि कर्मिफ्रा ओंखारलांदों। आं बाव दुखु मोनदों, जिहेथु बिसोरबो पार्टिनि जानानै माखासे समसिम दैदेनबोदोंमोन पार्टिखौ। दा बिसोर थांनायाव एसेबां खथि जागोन बायदिखौ आं नुहुराखै। थेवब्लाबो लोगो हिसाबै बिथांमोना मा साननानै बिदि हथात थांखो, आं बेखौ बांद्राय हमनो हायाखै। थेवब्लाबो मालाय माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननायबा बिथांमोना माखासे रांनि लब जानानै थांनायखौ जों खोनानो मोनदों। दा बेसेबां सैथो बे खोथाया बिथांमोनासो मिथिगोन। जिहेथु नोंथांमोना गामि गामि हाबगासिनो दङ, गोबां गोरों हाबाफारि लागासिनो दङ, माबायदि नुनो मोनदों दोहौखौ? रायजो राजाफोरा माबायदि राजु बांगाल माबायदि अनसायो? दोहौआथ' जोङो थांनाय आगस्ट मासनिफ्रायनो जोङो लागाथार माने सानसेबो रेस्ट लायाबासे रेस्ट लायाबालासिनो जों खामानिखौ मावबोगासिनो दं। जों सिगाङाव खस्थ' मोनबोदों। आगस्ट समाव खोब खममोन बिजेपि हिसाबै, माने सापर्टारा खम बेखौ आं बुंनो थाङा, माने कानेकसना मोजां जायाखैमोन बिजेपि हिसाबै। बयनिबो गोसोआव माने बिजेपिखौ मोजां मोननाया दङ, खिन्थु कानेकसना गेप जादोंमोन। दा बारग' दैदेनगिरियाबो गोबां खस्थ' खालामलांदों। आंनि सिगां जायनाखि मण्डल प्रेसिडेन्ट दंमोन, बलेन्द्र नार्जारि, बिथाङाबो गोबां खस्थ' खालामलांदों। बेनि उनाव आं फैनानैबो आं बिथांजों थानानै खामानि मावबोबाय थादोंमोन। दा आंबो सानसेयाव 13-14 घन्टा खामानिखौ आंबो मावनो नाजाबोगासिनो दङ। आं साफ्रोमजोंबो रायलायबाय थायो फन जगेदिबो आरो थांनानैबो आंनि कर्मिफोरजों आं सुलाद लालायबाय थायो। आं दा गोजोननाय मोनदों, बिथांमोनहा पजिटिभ, बिराद स्ट्रं एनारजेटिक, जोंनि कर्मिफ्रा मोजां खामानि मावगासिनो दं। दिनै टटेल जोंहा हिन्जावफोर गोजा आरो ओमफ्राय हौवाफोर सेंग्राफोर ज' जानानै 30 जन। दिनैहाय 30 न'खर जोंहा मा होनो बंसिगाव प्राइमारि आन्दाराव थानाय गरामारि आरो गजरामाजाथि आरो गसखाथा बे मोनथामनि ज' जानानै बिथांमोना दिनैहाय 30 न'खर आंजों जयै जाफैदों। बिथांमोना सिगाङावनो आंखौनो मदद होनानै फैखानाय मानसिफोर गोजा गासिबो, रावबो नङा बिपिएफआवनो खाजोबमोन बिथांमोना। दिनैहाय फिन बिथांमोना आंखौ गोसोखांदों, फैदों, आंबो नाजावनानै लादों। थिग बिदिनो बयबो फैनो थाखाय थियारि जोब, नाथाय दा बैसागु सफैनोसैखाय आं लानायखौ एसे दोनथ'नो नागिरदों। थेवब्लाबो दिनैहाय बिथांमोना गावसोरो दिनै लाखानोसै लाखानोसै होननायाव दिनै आङो लेंहरनानै न'आवनो लानाय जाबाय आरोखि। दा दिनैहाय नुहुरदों, नंगौ, बनरगाव समस्ति हिसाबै गुबुन दोलोफ्राबो मानसि बोलायनाया सोलिगासिनो दं। नंगौ, आंबो बोदों, गुबुन पार्टियाबो बोदों। थेवब्लाबो बोलायनायनि गेजेरजों दिनैहाय आङो नुनो मोनदांदों, हमनो हादों, रायजोफोरा रायजो राजाफ्रा बांसिन आंजोंनो सिङाव दंखायो आरो थाखागोन, बेखौ आंहा बिसास दङ। दा मैयाना दाखालि आं बनरगामियाव जयनिं लानाय नुदों। नंगौ, आंनि माखासे वार्कारफोर दंमोन झारबारि एरियानि, बिसोर फैदों। गासै झारबारि एरियानिफ्राय 17 जनसो फैदों आरो ओरैहाय मा होनो गसखाता एरियानिफ्राय माखासे थांदों। ओमफ्रायथ' बाखिखौ आं मिथिला बबेनिफ्राय फैदों। जिखुनु जाया बिसोर थांनायाव जेबो उसुबिदा गैया। बिथांमोना हयथ' निस्सय आंखौ माबा मोनसे उसुबिदा मोननानै बा पार्टिखौ उसुबिदा मोननानै थांदों जानो हागौ। आंहा बेखौ बुंनांगौ गैया आरो बिसोर थांनायाव आंहा जेबो खहाबो जाया, प्रब्लेमबो जाया। ओंखायनो जाय गोसो जेब्लायबो राजनिथिनि दरजाया खुलाखा, जेरै बेबायदिनो थांलाय फैलाया बे थाबाय थाखागोन। आं बेखौ लानानै आंहा जेबो साननांगौ गैया।